बुधबार फुंगो जे गयामुनि एडिसि ब्लिसनि तलाख्रै एरियाव बेलफां तलाख्रै एरियाव चिनी जनगण चिनी तीव्रासार चिनी कामी आमचायो तंनाय रक शुधु तिनी प्रब्लेम या अनेक सकांनि सिमी प्रब्लेम मुं तंमनि बागै तिनी बरक जेता जलेर अपर नाम जीवन ओ जीवन न बरक मानया ओ तैनो मानया नंजाकनाय तै मानया तुकुनानि परिसेबा मानया रीतिमतो साप्लाय खाया आबनि बागै बरक जलेवैया राजनीतिक फायदा खालायनायनि बागैया बायदंगै बरकनि तैनि सामुं नांसुकमानि बागै तिनि अरबो लामा माका सलायथा बरक खादुमा फनकनानि बागै आबनि बागै आं साना मुसुंगो जदि इनिहाय अमहाय मेन रोड जागाव चिनी तै जेता चिनी ग्राम अंचल तीव्रासा एरियाव जे 25 बছর स्वर्ण जुखिमान यागुलब ताबुक ओ जागाव तैनि बागै हाहाकारं दङ बीजेपी आईपीएफ सरकार फाइमानि प्राय 13-14 मास चलै दङ ओ जागाव बासावै जों वानसुका बेलफांहाय एरियाव 10,000 गैलन मेगावाट दै जों बरकनो रिनानि बागै वानसुकै आगै जों अरबो अलरेडी साप्लाय कतर कायसा कायफायगा याबा चिनि दुर्भाग्य साप्लाय कायनानि थांफ्रो पिसा जागानो तैयागै सेटिसफाई कुंलाया कायसा चয়েস खायरियो तै दलसा एमएलए थांनि रिपोर्ट दिव आरो रिमांगलाक ते दलसा रियो अमहायनि बागै जों 6 मास पिसगै थांका जदि 6 मास पिसक थांयाखाय बेलफांगो साप्लाय कतर रिनानि जों थांमाने ताबुकसुक जरा आसा खालायो मोटामुटी जों तै रिमांखामोन आबनि बागै बेलफांगो जे जों साप्लाय कतर कायनानि थां तंमाने आरो अरो सेंसन नुमानि यागुलबो जों यांगनिनि दंगरो सकां काई मारिग्राका आखराव काई रिग्राका उलवो लास्ट जों तैसा सेटेल खालायनाका आबनि बागै आरो खालायमांका एक कथाय आरो किचा जों 6 मास लेवै थांका ते एकदिके हिंगाखाय जे ताबुक प्रधानमंत्री जलधर योजना जे बरकनि कामी तंग पारा तंग आरो पाइपलाइन जे चिनी साप्लाय तंगमानि आबनो डोमेस्टिक कानेक्शननि बागै अलरेडी फर्म तम फाइसक पाइजाक चिनी पंचायत एवं फर्म रक पंचायत बडिनो बिलि खालायदेनि जों साइपाइजाक फियाबा दुर्भाग्यजनक कामी आमचायो एमन एकटा अवस्था चिनी पंचायत रक चिनी सरकार फाइनानि सिगाङावबो एमन पंचायतनि कर्मकर्ता रक जार जेमने खुशी गेटी नाहारै साबुल नाहारै केबनो इनफरमेशन दिया पंचायत नो इनफरमेशन दिया DWS नो इनफरमेशन दिया सुविधा मतो लामा बखगै पाइप फगै नाहारमानि गोबां माबो सुदु अरो सिमिया चिबुखर एरिया सिमिया सारा त्रिपुरा राज्यनि जत्तो एडिसि एरियावनो सचेतन करिनि बागै मैक्सिमाम जागाव जानि खुशी मतो अमहायख्लै फगै टेम्पोरारि कानेक्शन नाहालायमानि बागै जेसुक जागाव बिनि कैपेसिटी तै थांनानि तंमानि तै सारकबो थांमाया रमदे अ जागाव सरस्वतीरो जे चिनी साप्लाय दङ हाइपानो बेलफांजरा थांनानि गाय गोबां मा पारा दङ गोबां मा लामा डिस्टेंस प्रायर लांकासाल दङ किन्तु जानि खुरसि मते सरकारनो सायावै डिपार्टमेन्टनो सायावै खगै कानेक्शन नाहार तंमानि बागै सय बेलफांगो खाय तै ससे सगैया आरो तै थांया सानिनो यांगो तै अबारंगै थांगो आयांगो तै जुरमा यांगै थांगो आबनि बागै आं मने खालायका बरक बेलाय तैनो तै संख तंगै तंका तैनो तै बेलाय क्राइसिस तंका आबनि बागै तिनि बाइट दंगै बरक तै कासनानि तैनि बागै आन्दोलन खालायना नांखा खरामा मात्रैनो आं वानसुका ना आरो आं बिडिअनो पाठक रहर मांखामोन DWS नो पाठक मांखामोन SDM नो पाठक मांखामोन ना आनी जनगण आनी बरक आनी कामिनि बरक आनी कन्स्टिट्युन्सिनि बरक आनी बिग्राज बरक आं हाय बिग्रा बरक तामनि बागै उमतिं तंका आं खनामा लगी लगिनो एकटा जागाव प्रोग्राम दुलालिया कासा कासिबो आमपुरा पारुंगै सगैका आं खनामा लगी लगिनो फाइसक बायका आनो बुनाखाय बुथुन हिन्नाखाय हिन्तन कारण आबो कुनु आइजाया कारण जेता बरकनि नाङै तंमानि बागै बरक बोरै फानो लाचियांगै चला फानो बरक लाचियांगै बरक अमहाय खलायै गुबै कगनो साना बागै लामा कासनि मा तंका लामा मा तंका बरक बाय आं डिसकास खालायनाय बरक जले फानो आं बरक बाय डिसकास खालायनाय हिनि आं आगुबै फायो एवं आं कग रिखा 9:30 नि बिसिंगो
ট্যাঙ্কার বাই অলরেডি তুই সারকজাকনাय তুই অরব রিফাইজাকনাय ডিস্ট্রিবিউট খাইজাকनाय এবং ইদানিং লগিনো যে তুই সারকनाय পাম্প অপারেটর नेपाल बाबू बनो जों साका जनगण कयटाबो तुई नांजाक जेफ्रु तुई नांजागो आर तुई नांगमाने एक टाइम न रखलायना दि फुङो 6टाकाय 6टा 7टाकाय 7टा तारपरे दि बरो बुफुर रिनाय बा सारिगो बुफुर रिनाय दिनो कयबा रिनाय आबनो ठीक खलाइया कोई लोकेल बाय सालाइया कोई बरक आबनो माने वई आकय नाहारे ताबुक साप्लाय बो इको यांग कैमेरा चाक दि तुई फाइ तंगमानि नरक निश्चय नुकनाय अम हाइ खलाइया कोई आबातत ताबुक बरक लामानि रसाय नाहारका एवं आंगरो अकक सानामसुलो जेता 2 नम्बरी भाबे सरकार साइमाया जे बेआइनि भाबे कानेक्शन नाहार तंगनाय रखनो जों बरकनो नोटिस दिनाय साबो साबो हाइके खबै नाहार तंग एवं सरकारी भाबे नाहारनानि भागे बरकनो डोमेस्टिक कानेक्शननि भागे प्रधानमंत्री जलधर योजनानि हयते जे फर्म तंगमानि आ फर्मनो जों बरकनो बिलि खलायनाय पंचायतनो दागेनाय एवं शृंखला भाबे नाहारनाय एवं तैनो अपचय जाहाते खाया जेफ्रु समय आफ्रुनो तै माननाय एवं सिनियर बुदै टेप रक बाय थांबायना आंखे जेफ्रु तै काम नांगौ तै काम नाङै पाइके टेप अफ खाय दिनानि आं बरकनो डाइरेक्शन दिनाय सानाय आंखे आबनि बागैनो दिनै ओ जागाव आं सुति थाइका एलाकाबासि रक बेकक सालेका जथेष्ट बरक बुजिमानि दङ बरकनि हामजागमानि दङ आबनि बागै आं थाइ साफाय मानि डिपार्टमेन्टनि बरक सकपाया सिखांनो बरक लामानो क्लियार खालाय